सद्गुरुनाथाय नमः। ॐ साई नाथाय नमः। ॐ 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 सद्गुरुनाथाय ॐ साई नाथाय नमः। ॐ सद्गुरुनाथाय नमः। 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 ॐ साई नाथाय नमः। ॐ सद्गुरुनाथाय ॐ साई नाथाय नमः। ॐ सद्गुरुनाथाय नमः। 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 ॐ साई नाथाय नमः। ॐ सद्गुरुनाथाय ॐ साई नाथाय नमः। ॐ सद्गुरुनाथाय नमः। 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 ॐ साई नाथाय नमः। ॐ सद्गुरुनाथाय ॐ साई नाथाय नमः। ॐ सद्गुरुनाथाय नमः। ॐ साई नाथाय नमः। ॐ सद्गुरुनाथाय